जरा निउज बरंनो आं बेलाय हामबाय एबं नायतंनाय बरंनो चबानि चिबाय ताम हिंके आनाबातो आश्रामबारी हालहाली एबं आश्रामबारी केंद्र कलायु विधानसभा हिंके अरवो जों ताबुक जरती प्रस्तुत नाखा जों 500 बरकनो जों भलन्टियार संखा एबं विशेष करे आनिओ उनको आमचायो যারা শিকলা দंनाय বড় অনেক শিক্ষিত এবং বড় কন্ট্রোল দं অব आं मानजाक आगिबो मानजाक बुटो बुरबो मानजाक এবং বিধানসভা বুজাफोरबो মানে বরং थानि अनेक किसु मानखा जे कुबुइनो शिकलाराव अनेक कन्ट्रोल दं इनके जों नायनाय पुलिस प्रशासननो जों हेल्प खायनाय तथा पाब्लिकनो जों अनेक हेल्प खायनाय जों जेता आउटारनि बिसिंगो जेता गाड़ी कासुई मैया न जों लायनाय अब वॉलंटियर्स न आं सागलायनाय एवं वॉलंटियर्स हेल्प खायनाय सबसे विशेष करे हंके दैनि गाड़ी एवं एम्बुलेंस एवं जरा हठाৎ खालायै कमलपुरनि बा खोवाइनि कमलपुरत लांका असुस्थ सीरियस कंडिशननि बररक जदि गाड़ी तुबि फैके बरनो बसों खबा बरनो बसों लायनायनि व्यवस्था खायनाय जेहेतु जों आयेननि बिथिंथै दिनै अलाम कासुमानो सक्सेस खायनाय एवं श्रृंखलानि बिथिंथै माने जेखायफोनो जों जो कुनु बरकनो हेस्ट नस्ट खायै कुनु बरक बाय जों वालाय सलाय खायै दिनै जों 30 तारिख सेप्टेम्बरनो जों जेखायफोन काहामखाय सक्सेस खायनाय आनिया एलाकाओ आं नायनाय आं चायतकनाय आं जेखायफोनो बरकनो ब पोजिशनो जों जेखायफोन लामा कासुई सक्सेस खायनाय आनि बोखाव दङ जोंले सक्सेस जानाय जेहेतु आरो केबें फाइग्लाक आनि एरियाव केबें फाइग्लाक अबनि बागै आनि बोखाव दङ केबें करि हिंकाय जों एकदम श्रृंखला भाबे दिनै लामा कासुमानि राजानि जेता नाहारमुं राजा जेता चंमुं अबनो जों सक्सेस खायनायनि बागै आं निजि सयुं दाबुक माथाव हरजाक बनि बागै जतन न थाइनि गक सामाने न जतन जरा नायतंनाय ताखुग्रक न विशेष करे आनि आसारामबारी एवं आसारामबारी हालहाली एडिसी नि बररक जदि नायतंगु खनायतंगु हुंकाय बरकनो जेखायफोनो इमिडिएटली जों बाय सहयोगिता खायै जेखायफोनो अ चबानो आबं अ लामा कासुमानो जों बाय फोरोंगै जों जेखायफोनो बुनि हामिया जिनिसनो गाहाम लामा उतुंतलाङै जों मथागनाय अबसि आनि नाहारमुं एवं जत्त ताखुग्रं थानि आनि अबनो कबगु जेखायफोनो चिनि एरियानि ताखुग्रक जारा नेता दंनाय लिडार्स दंनाय बरनो आं अबनो कबगै आनि अकक थाइनि सामानि अरन मथाका हामबाय चिनि महाराज आइग्लुक्थुं ताबुक बन्नो किटिंगि सानमुं ग्रेटर त्रिपुरानि सानमुं बन्नो किटिंगि सिनि आमसायरगो एडिसी आमसाय जे ख्लाइतो माने आबरक लुकुरक बो बाहायके वान सुकनो मानथाय बेलाय मुसु मानिते बो बाहायके बुसुक बररक आग्रह न बन्नो 7 तारिखो जोंनो अलरेडी पेपर होनाय महाराज सयुं दंनाय 27 तारिखो जोंनो महाराज निजि सयुं बो पॉइंट गेटर टिपुरलैंड नंबर 1 दङ अब तो नंबर 1 आबन बादे ते बो पॉइंट और थेपानो अब जों पेपर माखाय साइमानाय ताबुक जरते जोंनि साइमान माखाय 1 नंबर गेटर टिपुरलैंड अवले जों बादि माया अब महाराजनि हारमुं एवं महाराजनि कग्नो जों बाध्यङै अ टिपुरलैंड जों कोनो दिन खिब माया अवश्य चिनि हारमुं हामबाय।